उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजुलि गुदि फरायसालियाव मेलेरियानिफ्राय रैखाथिनि थाखाय सांग्रांथि होनाय आरो सावस्रि नायसंनानै फाहामथाय होनाय सावस्रि बादा लानाय जायो। बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिनि बानजायनायाव आरो जिल्ला सावस्रि बिफाननि हेफाजाबाव बे हाबाफारिखौ लानाय जायो। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया। बिबुंथि लाखिनानै रिहन दैमारिया बुंथियोदि जों मेलेरिया जानायनिफ्राय रैखा मोननो थाखाय गाव गावनो साब-सिखोन आरो सांग्राङै थानांगौ होननानै फोरमायो। हाबाफारिनि गेजेरजों बेसेन लायाजासेनो मुलिफोरबो होनाय जायो। गासै सा 277 सुबुंफोरनि थै आनजाद खालामो। बिनिनो सानै सुबुंनाव मेलेरिया हमदांनो मोननाय जादों। माजुलि गुदि फरायसालियाव खुंजानाय सावस्रि बादायाव जिल्ला सावस्रि आफादनि सामलायगिरि डक्टर नीलु ब्रह्म, डक्टर मुक्ता हुसैन, डक्टर बिनय सिंघा, डक्टर ध्रुबजयती पाठक, मेलेरिया बिफाननि लहित चन्द्र बर', इलाबारि भिसिडिसिनि मासिगिरि सोरांसार मोसाहारि, गथ'सा आरो आइजो उफ्रा फाहामगिरि डक्टर निजोम दैमारि, डक्टर फानजामुथि बर' आरो गोबां सावस्रि बिफाननि मावथिफोरा बाहागो लायो।